नैबे काजलगाव सारिआलि फ्लाइअभारनि गाहायाव लोगोफोर। ओरै फैनाय दांथल रडनि नैबे गोजों हटेल खाथियाव नांजाबनानै दोननाय नैबे बैग्रि दखान, बै साथा दोननाय आरो बै प्लास्टिकनि डाइनिं दोननाय जायगायावनोमोन बे डाइनिङा लोगोफोर। सारिफाले प्लेन सिट होनाय आरो राउन्ड प्लेन सिट होनाय, खालारा बे प्लेन सिटआ गोजानि बिबार। बे डाइनिङा जाहैबाय। हाजासे मानि सेयार खालामनो नाजा लोगोफोर, माने जाहाथे आं बे डाइनिं टेबोलखौ मोनफिनगोन होननानै आं सानो। जोबोद खस्थ' खालामनानै बायनायमोन लोगोफोर, सान्दुं अखा बिदिनो थाइसे थाइनै, दिनै थाइसे गाबोन थाइसे बिदिनो जमा खालामनानै बायनायमोन लोगोफोर बे डाइनिं टेबोला। दा गारि होथेनानै दङ, टाइमाबो जोंना जोबोद गोनांथार। बिदिनो जेसेबां हायो इसेबांनो नागिरनो नाजा लोगोफोर। ओरै मा होनो बिथिं क'क्राझार थांनाय रड। नुसनबायोबा नैबे स्क्रिनाव होनाय मबाइल नाम्बाराव खोन्थाहर लोगोफोर। मबाइल नाम्बारा 9678541947। डाइनिंनि रेटआ जाबाय 7000, आरोबाव प्लेन सिट राउन्ड प्लेन seat होनायाव आरो 3000 प्लास 10,000नि टेबोल लोगोफोर। लोगोफोर जेसेबां हायो इसेबांनो सेयार खालामनो नाजा लोगोफोर बे भिडिअखौ।